हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव जों दिनै बे मोनसे हादोरनि बादै मिथिनो लागोन, माने जाय हादोराव मानसिनिफ्राय बोरमानि सुबुं सानखोआसो बांसिन। जेरै जोंनि जायगायाव जेराव मेरावनो जिबौखौ नुनो मोनो, नाथाय बे हादोराव मा होनदों मासेबो जिबौखौनो नुनो मोना होननानै मानिनाय जायो। बे हादोरनि नामानो जादों निउजिलेन्ड। आं दानिया जागायदों। बे निउजिलेन्डनि पपुलेसना बेसेबां होनदों? निउजिलेन्डआव दा गासै 48 लाख पपुलेसन दङ। ओमफ्राय बे निउजिलेन्डआ मोनसे बहुत डेभेलप हादोर आरो बे निउजिलेन्डआ मोनसे बहुत समायना हादोर। बियो माने बे निउजिलेन्ड हादोरा नायनो थाखाय बहुत समायना आरोना, बेयाव गोगोम जायगा दं नायनो थाखाय। ओमफ्राय निउजिलेन्डआ बैफोरबायदि हादोरनि लिस्टआव गोलैयो, माने जाय हिन्जावफोरखौ गोगोम रेसपेक्ट होयो आरोना। ओमफ्राय बे निउजिलेन्डआनो फुरा वर्ल्डआव बिनो सेथि गिबि हादोर, जाय हिन्जावफोरखौ फुरा वर्ल्डआवनो भटिं राइट्स होजेनदों। ओमफ्राय निउजिलेन्डनि हिन्जावफोरा 1893 मायथाइनिफ्रायनो बेफोर दिनैसिम भट मोनबोगासिनो आरोना, बिसोर निउजिलेन्डनि हिन्जावफोरा। ओमफ्राय निउजिलेन्डनि मानसिफोरखौ किवी नामजों मिथिनाय जायो। मानि थाखाय किवी नामजों मोनसे, बे किवीया मासे दाउनि नाम बियो। ओमफ्राय बे निउजिलेन्डनि बे दाउआ नेसनेल बार्डबो बियो। बे दाउआ साइजआ फिसा जायो आरोना, बे दाउआ। ओमफ्राय नायनोबो गोगोम समायना, नाथाय बे दाउआ बिरनो हाया, बे खारोसो आरोना, बे बिरनो हाया। निउजिलेन्डनि मानसिफोरखौ मोजां क्वालिटिनि मैगं थाइगं जायो होननानै मिथिनाय जायो। मानि थाखाय? मानोना निउजिलेन्डनि मानसिफोरा आबाद मावनो थाखाय गोगोम मोजां मोनो बिसोरो। बेनि थाखायनो गासिबो जायहा गावबागाव हा दङ, गावबागाव हायावनो बिसोरो आबाद मावनानै गावबागाव मावनानै जायो आरोना। ओमफ्राय निउजिलेन्डनि मानसिफोरा राग्बी गेलेनो थाखाय गोगोम मोजां मोनो। ओमफ्राय बे राग्बी गेलेनायानो निउजिलेन्डनि नेसनेल गेमबो बे राग्बी खेलाया। बे निउजिलेन्डआ मोननै आइलेन्डजों लोगो नांनानैसो बियो मोनसे हादर सोमजिदोंनो। बियो बे आइलेन्डआनो जादों नर्थ आइलेन्ड आरो साउथ आइलेन्ड। आरो बिसोरनि गेजेरावनो साउथ आइलेन्डआ जोबोद गिदिर, ओमफ्राय नर्थ आइलेन्डआ फिसा आरोना। नाथाय बे नर्थ आइलेन्डआ फिसासिनबाबो थेवबो बे निउजिलेन्डनि 65% पपुलेसनानो बे नर्थ आइलेन्डआवसो थायो होननानै मिथिनाय जायो। आं जेरै दहाय सिगाङाव ओंखारदोंमोन कि बे निउजिलेन्डआव मानसिफोरनिफ्राय बोरमानि सुबुं सानखोआसो बांसिन। थिग बेबायदिनो जुदि मानसिजों आरो बोरमाजों कम्पेयार खालामोबा सासे मानसिनि गेजेराव 9था बोरमा गोलैयो। सासे मानसिनावनो 9था बोरमाजों कम्पेयार खालामजानांगौ जायो आरोना। आरो निउजिलेन्डआ ओरैबायदि हादोर, बे निउजिलेन्ड हादोराव मासेबो जिबौ मोननो हायानो। बेयाव जिबौआनो गैया। बेयाव निउजिलेन्ड हादोराव गोगोम हाग्रा बंग्रा आइलेन्डफोर दंबाबो बेयाव जिबौ मासेबो गैया होननानै मिथिनाय जायो। आरो निउजिलेन्डआ ओरैबायदि डेभेलप हादोर, बे डेभेलप हादोरनि थाखायनो ओरैबायदि रुल्स फल' खालामो। बेनि थाखायनो निउजिलेन्ड हादोराव होनदों कारापसनानो गैयानो। बिसोरना कारापसन गैयैखायनो बिसोरनि निउजिलेन्ड हादोरा गोगोम सान्थि आरोना। आरो बे हादोराव ख्रिस्टमास, जेरै गुड फ्राइडे आरो हेपि इस्टार डे, बेफोरबायदि दिनाव बेफोरबायदि जायखिया धोरोमनि दिनावनो मानसिफ्रा रावबो बिजनेस मावनो मोनानो। बेफोरबायदि ख्रिस्टमास, गुड फ्राइडे बेफोरबायदि दिनाव रावबो मानसिफ्रानो जेबो बायदिसिना बे धोरोमनि नामै दखान होनानै जेबो बुस्थु माल माथ्राफोर फाननो मोना आरोना। जेरै ख्रिस्टमास दिनखालि बायदिसिना सेन्टासफोर फानो आरो बायदिसिना बुस्थुफोर लाइटफोर जोंनि इण्डियाआवथ' फानोना। थिग बेफोरबायदि फाननाया बे निउजिलेन्डआव बेन आरोना। बे धोरोमनि नामाव जेबो बुस्थु फाननो मोना आरोना बे हादोराव। आं जेरै दहाय सिगाङाव ओंखारदोंमोन कि बे निउजिलेन्ड हादोराव हौवा आरो हिन्जावनि बेलायाव बिसोरना जेबो फाराग गैयानो। बेनि थाखायनो बिसोरना हौवाफोरा जा राइट्स मोनो बेखौनो हिन्जावफोराबो मोननाय जायो। बे हादोराव हौवा आरो हिन्जावनि गेजेराव जेबो फाराग गैया। आरो बे निउजिलेन्ड हादोराव बायदि रोखोमनि बहुत मोजां बीच, दै बेरायग्रा बीच दङ बे हादोराव। बे बीच थानायखायनो बे निउजिलेन्डआवबो बायदि रोखोमनि वाटार स्पर्ट्सफ्रा अनेक रोखोमनि वाटार स्पर्ट्स खालामनो थाखाय जायगाफ्रा बहुत मोजां दङ आरोना बेयावबो निउजिलेन्डआव। ओमफ्राय बे माउन्ट एभारेस्टखौ सबसे सिगां माउन्ट एभारेस्टखौ जाय गाखोजेनदोंमोन बे अबे हादोरनिनो? बेबो निउजिलेन्डनि बे एडमान्ड हिलारी। बे मानसिया बे जाय फार्स्ट माउन्ट एभारेस्टखौ बे क्लाइम्ब खालामदोंमोन बा गाखोजेनदोंमोन, बे मानसियाबो निउजिलेन्डनिनो। आरो बे हादोरावनो बे पेंगुइन दाउनि सबसे बांसिन जातखौ बे निउजिलेन्ड हादोरावनो मोननाय जायोनो। आरो होननाय जायो सबसे पुरानासिन पेंगुइननि हाराखौ बे निउजिलेन्ड हादोरावनो दङ। बे जाय 6,20,00,000 बोसोर सिगांनि बे पेंगुइननि हाराया, बे पेंगुइना निउजिलेन्डनि मोनसे मिउजियामाव दं आरोना बियो। आरो बे निउजिलेन्ड हादोराव मोनसे ब्लु लेक नामनि मोनसे लेक दङ, जाय ओरैबायदि स्रां नुयो। बे लेकखौ बेनि दैया गोगोम साफा आरोना।
निउजिलेन्डआ मोनसे बहुत डेभेलप हादोर आरो बहुत समायना हादोरजों लोगोसे मा बे निउजिलेन्डनि मानसिफोरा मा स्पर्ट्स गेलेनायावबो अनेक डेभेलप बिसोर माने बेनि थाखायनो मा बिसोरनि स्पर्ट्स गेलेनाया डेभेलपखायनो मा बिसोरो अलिम्पिकआवबो गोगोम बुरजा मेडेल मोननो हायो आरो बेनि थाखायनो नोंसोर मिथिखागौ कि बे निउजिलेन्डनि क्रिकेट टीमाबो गोगोम फेमास। बे निउजिलेन्ड हादोरखौ जेराव पपुलेसना खमबाबो मा बे हादोरखौ मा कान्ट्रि अफ कार्स होननानै मिथिनाय जायो, माने कारनि हादोर होननानै मिथिनाय जायो, माने जेरावहाय बिनि टटेल पपुलेसना गासै 49 लाखल'। बे 49 लाखनि गेजेरावनो मा बे निउजिलेन्डआव गासै 32 लाखथा कार्स दं, माने गारिफोर दं आरोना बे निउजिलेन्डआव, जायखौ बेनि थाखायनो मा कान्ट्रि अफ कार्स होननानै मिथिनाय जायो। आरो बे निउजिलेन्डआ मा वर्ल्डआवनो उल प्रडाक्शननि गेजेराव मा वर्ल्डनि सेकेन्ड पजिशनाव दं बियो। बेजों लोगोसे बे निउजिलेन्डआव मा बे गल्फ गेलेनायाबो मा बहुत फेमासनो बे हादोराव। बे निउजिलेन्ड हादोरानो मा 2009नि सिगां फुरा वर्ल्डआवनो मा वर्ल्ड पिस कान्ट्रिनि बेलायाव मा नम्बर 1 रेंकआव दंमोन आरोना। ओमफ्राय उनावहाय दा बियो माने उनावहाय एसे फावसायलांबाय, माने रेंकिंआल' एसे डाउन जादों, नाथाय मा दिनैसिमबो मा बे निउजिलेन्ड हादोरा फुरा सान्थि हादोर आरोना, फुरा पिस हादोर बियो, जेराव दावराव दावसिया गोगोम खम। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों, थेंक इउ।